खुलुमबाय लोगोफोर नेचार पाब्लिकेसनाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गेदेरथार खौरां होनो लानाय जादों। बे खौरांनि सोमोन्दै नोंथांमोनहा गाहायाव फारि फारि नायलांब्ला नुनो मोननाय जागोन जे लकडाउनखौ सरकारा बारायनानै होबाय। हठात बन्दआ आरोबाव फिन बांबावबाय। हठात थामथि स्टेप जोंनि हादोराव लकडाउना जाहैबाय। दा बियो माब्लानिफ्राय माब्लासिम जागोन नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनानै होदों। दा बाहाय नुनो मोनदों कर'नानि गाज्रि थासारिखौ नायनानै नोंथांमोनहाबो नुगासिनो दङ। सानफ्रोमबो जोंनियाव बारायगासिनो दं जोबनो थाङाखै। दा बेखौ नोजोर बोनानै फैगौ 3 मेआव जोबहैनो गोनां लकडाउनखौ आरो अखानायैनिफ्राय हठात 4 मेनिफ्रायनो स्टार्ट खालामनानै 2 सप्ता बन्द बारायबावनाय जाबाय। दा बेनि थाखायनो साफ्रोमखौबो सांग्रांथिनि थाखाय मिथिहोहरनाय जाहैबाय नोंथांमोनहा साफ्रोमबो सरकारनि खान्थि बादिखौ मानिनानै सोलिनांगोन आरो नोंथांमोना गावखौनो गाव रैखाथि खालामनानै लानो नांगोन। नोंथाङानो सेफटि जायोबा नोंथांनिनो सेफटि, न'खरनि आरो हारिनि आरो हादोरनि रैखाथि जागोन जिहेतु नोंथांमोनहा। बिनि थाखायनो बन्दखौ मानिनानै सोलिनांगोन आरो मानियाब्ला नोंथांमोनहा माबायदि जेंना जागोन नोंथांमोनहा साननानै नायनो हागोन। दा बेजोंनो लोगोसे नोंथांमोननि सिगाङाव फिन कर'नानि आपडेट होनो नागिरदों। नोंथांमोननि सिगाङाव आसाम, भारत आरो मुलुगनाङैनि गेजेराव जोंनिसिम दासान्दि माबायदि थासारियाव दंगासिनो दं नोंथांमोनखौ मिथिहोनि। दा बेनि सिगां नोंथाङा जुदि आपडेट मोनबाय थानो चेनेल साबस्क्राइब खालामना लानो हागोन आरो नटिफिकेसन बेल थुनानै लानो हानाय जागोन। आसामनि बेलायाव मैयानि सानसेनि समावहायनो नोंथांमोनहा नुनो मोन्दोंमोन 4 बङाइगाव जिल्लानिफ्राय आरो सासे मोनानि समावहाय करिमगन्ज जिल्लानिफ्राय सासे मोन्दों। खेबसेयैनो 7 मोन्दों। दा बेनि उनाव सिगाङावहाय नोंथांमोननि सिगाङाव आङो भिडिअ खालामनानै दिन्थिखादोंमोन डिसचार्ज जानाय। नाथाय मैयानि बेलायाव खेबसेनो 7 बांदों आरो दिनैनि बेलायाव खेबसेनो 3 पेसेन्टआ डिसचार्ज जानो मोन्दों। दा बे हिसाबै नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो बुंबाय थादों जोंनि आसामनि थासारिया जोबोद सोमोनांथाव जागासिनो दङ। दा जेनि थाखायनो साफ्रोमखौबो सांग्रां जानांगौनि गोनांथि दङ। दा सावस्रि बिफाननि मन्थ्रि बिथाङा फोसावनाय बायदिब्ला दासिम जोंनि आसामाव एक्टिभ केसआ 9 जानानै दङ। बेनि उनावहाय सासेया थैलांबाय आरो टटेल गासै पजिटिभ जानाया 42मोन। दा बेनिफ्राय 32 सायानो डिसचार्ज जाबाय आरो सासेया थैनानै थांबाय। दा बे हिसाबै दा बर्थमान 9 एक्टिभ जानानै दङ। दा बेजों लोगोसे भारतनि बेलायाव नोंथांमोना मिथिनो लुबैदों सानदोंब्ला नायनो हागोन। भारतनि बेलायाव गासै एक्टिभआ 25,148 जाहैबायमोन। नाथाय बेनिनो 9,064 साया डिसचार्ज जाबाय। बेनिफ्राय थैनायनि अनजिमायाबो बाहाय जोबोद खम नंला, जोबोद बारा जानानै दंहैसै 1,152 सा। दा बेबायदि जोंनि भारतनि थासारि जोबोद दुखुनांथाव। दा बेजों लोगोसे मुलुगनि नायोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन जोबोद गिथावनासिन। मुलुगनि बेलायाव नोंथांमोना नुनो मोन्दों गासै साग्लोबजानायनि अनजिमाया जादों 33,33,000 आरो 193 सा। दा बेनि गेजेरावहायनो बेथ' जानायल' एक्टिभ केसल', नाथाय केस जानायनिल'। बेनिफ्राय थैनायनि बेलायाव नोंथांमोनहा थैनायनि बेलायावबो जोबोद खम नंला, जोबोद गिथावना जानानै फैथारबाय। नोंथांमोना नुगासिनो दङ 2,35,121 सा थैबाय होनदों। दा बे हिसाबै नोंथांमोनहा साफ्रोमबो गाव गावनो साननानै नायदो थासारिया माबादि जागासिनो दङ। बेनि थाखायनो नोंथांमोनखौ गोदानै फिन खेबसेबाव खावलायबावनांगौनि गोनांथि गैया। नोंथांमोनहा साफ्रोमबो मिथिखागौखा। बेनि थाखायनो नोंथांमोनहा साफ्रोमबो सांग्रांथि जायोब्लानो सोलिबानो जाबाय। दा बेखिनिमोन नोंथांमोनखौ उननि भिडिअआव लोगो मोनबाय थाबावगोन। चेनेलखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनानै ला, नटिफिकेसन बेल थुबानो जाबाय नोंथांनिसिम मेल सौहैनांगौनि थाखाय, नोंथांनिसिम नटिफिकेसन मोनहैनांगौनि थाखाय। डिसक्रिपसनाव नोंथांमोनहा लिंक दं आरो नोंथांमोनहा प्लेलिस्टआव थांनानै गुबुन गुबुन केटेगरिनि भिडिअ नायनो हानाय जागोन। गोसोबादि बासि नायनो हानाय जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।